जाथिखौ फाननानै जाग्रा बियो माने जाथिखौ धंख' खालामग्रा बड'लेण्ड रायजोखौ नाङा होनग्रा जोंनि एनडिपिफोरखौ जालाय जाखाय खालामग्रा जेलाव माखासे बायहेरायाव माखासे केस जोबा रन्जन दैमारिखौ जेलाव दोनग्रा बेबादि जोलैनि हांगार प्रमद बर'खौल' जोंनि पार्टियाव लानाय नङा। न'नि मानसिया न'आव फैनायावलाय माथो जानो बिथाङा मोनसे समाव भुल सिद्धान्त लादोंमोन जों खावलायदोंमोन बिथांमोनखौ थांनो नाङा मानो नाङा बिपिएफ सरकार फैखागोन नाथाय बिथाङा मा सानदोंमोन बुजिनो मोनाखै बिथाङा माने पलिटिकेल इकुवेसन खालामनाय बे सिम्प्लिफिकेसन खालामनाय एल जाब्रा अंकआव एसे फेल जालांदों नङा होमबा दा बिथाङा बेखौ माने मा होनो बेखौ रिमिडियेल क्लास लाहैबाय खोमा नङा होमबा जेरेखम दा एसएससि आव रिमिडियेल क्लास होयो दा बे रिमिडियेल क्लासाव बिथाङा पास जानानै फैफिनबाय आरो मालाय दा न'नि दाउ न'आव फैफिननाया बेखौ माने बिथांखौ जे माबा बुंनांगौ मानांगौ बाथ्रा गैया फैजोबथों बयबो फैथों नङा होमबा रोंगोरा फैथों दावबायसा फैथों उरखाव गोरा फैथों खालि प्रमद बर'ल' दा फैथों जोंनाव नङा होमबा बे मानसिया बारा थिग नङा जाथिखौ फाननानै जाग्रा बियो माने जाथिखौ धंख' खालामग्रा बड'लेण्ड रायजोखौ नाङा होनग्रा जोंनि एनडिपिफोरखौ जालाय जाखाय खालामग्रा जेलाव माखासे बायहेरायाव माखासे केस जोबा रन्जन दैमारिखौ जेलाव दोनग्रा बेबादि जोलैनि हांगार प्रमद बर'खौल' जोंनि पार्टियाव लानाय नङा।